खान्थाल फिथाइ जानायनि बोथोरा सफैबाय। बोथोरनि खान्थाल फिथाइखौ बयबो जानो मोजां मोनो। खान्थाल फिथाइखौ खायफा गोमोनखौ जानो मोजां मोनो आरो खायफा गोथाङैनो जानो मोजां मोनो। नाथाय नोंथाङा खान्थाल फिथाइयाव मोननाय गुनफोरखौ मिथिया जानांगौ। खान्थाल फिथाइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खान्थाल फिथाइयाव एन्टिअक्सिडेन्ट, भिटामिन ए, भिटामिन सी, प्रटिन, फाइबार, मेग्नेसियाम, कपार, पटासियाम, रिबोफ्लेविन आरो मेगानेन्सेस गुनफोरजों बुंफबनाय। खान्थाल फिथाइयाव मोननाय गुनफ्रा जोंनि देहायाव जानाय बेमारफोरखौ फाहामनायाव मदद खालामो। खान्थाल फिथाइया देहाखौ थाजिम आरो बोलोगोरा खालामनायजों लोगोसे गोग्गो मेगन आरो बिगुरखौबो मोजां लाखिनायाव मदद खालामो। लोगोसे ब्लाड प्रेसार, डायबेटिस, आलसार, आस्थमा आरो केन्सारफोर बायदि देहायाव बेमार जानायनिफ्रायबो रैखा खालामो। बेनि अनगायैबो बिखानि बेराम, स्ट्रक आरो देहानि हाराखौबो गोग्गो लाखियो। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां! एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक'सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।